जोहोलाव सोमदोन बसुमतारिया दिनै जों गेजेराव गैलिया आरो बिथाङा जे आदर्शखौ लानानै हाबा मावदोंमोन बे आदर्शआ दिनै गोथां जानानै दङ। बिथाङा जेखि जायगायाव थाया मानो जों अराय हास्थायगोन बिथांनि सोरगोआरि जिउआ आलो गोजोनै सोरगोआव थायो आरो थांना थानाय बर' फिसाफोरखौ बिथाङा अरायबो सारस्रिहरो। 30 जुलाइ बे सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा उदखारि बेरेखा सान महरै फालिबोदों। बिनि गुबै ओंथियानो जाय समाव 1996 मायथाइनि दिनैनि बे 30 जुलाइआव बिथाङा मुंख्लं जानो गोनां जादोंमोन, बिथाङा थैनो गोनां जादोंमोन। बे थासारिया जोंनि थाखाय जोबोद खास्रि बिस्रि। बर' माहारिनि दावसा दावसि, बर' हारिनि हिंसा हिंसि, बर' हारियाव गणतान्त्रिक आन्दलन, हाथियार आन्दलननि थासारि आरो सा सानजा भारताव बेबायदि हिंसानि भायलेन्सनि थासारिफ्रा बे समाव जथेस्थ समाज ओनसोल आरो हारि नाङैनो जोंखौ डमिनेट खालामो। बे जे इम्पेक्ट, जे कनफ्लिक्ट, जे द्वन्द, बे द्वन्दखौ जोबोद बे द्वन्दनि गेजेरजों कनफ्लिक्टनि गेजेरजों हारिया खहा जादोंमोन आरो बे द्वन्दआ जथेस्थ गोथौसिन इनडेप्थ बियो समाज आरो हारिनि खहा जानाय बायदि मोनसे थासारियाव सहैदोंमोन। आरो बेबायदि परिबेश परिस्थितियाव जोहोलाव सोमदोन बसुमतारी बिथाङा गावनि जिउखौ आत्मबलिदान होनो गोनां जादोंमोन। जाय बिथाङा सासे आदर्श, सासे जेब्लायबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थां आरो थांनानै थानो हो, बुहुमनि बर'फ्रा खौसे जानांगौ, राजनैतिक भावे संबिधानिक भावे बर'आ आलादा रायजो मोननांगौ आरो जोंनि संबिधानिक मर्यादा आरो अधिकारखौ लानानै बर'आ उदारि हिसाबै बुहुमाव थांना थानांगौ। बिनि थाखाय थैस' थांस' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै बै समाव हाबा मावदोंमोन। दा बेबायदि गोथार गोसोनि सासे राफोद मेलेमनि आरो बै समाव आथिखालनि केबिनेट मन्त्रि उरखाव ब्रह्म बिथांमोनजों ज'यै क'क्राझार आथिखालनि चिरां जिल्ला बे गासै ओनसोलाव बर' माहारियाव जि मोनसे माहारिबादनि आदर्श, बड'फानि आदर्श आरो हारिनि जि एसपिरेसन आरो हारिनि जि मोननांगौ जि दाबि बेखौ मोनफुंनायनि थाखाय सान हर मेंनाय गैयाजासे गाव बावसोमनानै जेरावबो जे हाबा मावबाय थानाय समाव इनाय आरो अनागारै बिथांखौ बै समाव फोजोबनाय जादोंमोन। दा बेखायनो दिनैनि समा आलादा, बै समा आलादा। बे मोननै दिनै हिंसानि मोनसे मुलुग, भायलेन्स आरो कनफ्लिक्ट आरो द्वन्दनि मोनसे मुलुग आरो दिनै शान्ति, गोजोन, गोरोबलायनाय, अनलायनाय, बिदा फंबाय निमाहा होलायनाय, निमाहा बिलायनाय, न'खरसेयाव ज' स्रेंहै जिरायनानै ओंखाम जालायनो, साहा लोंलायनो हानाय, आफादफोरनि गेजेराव, दल संगठनफोरनि गेजेराव गावनि गेजेराव सावरायलायनो हानाय, गोरोबलायनो हानाय बा गुबुन गुबुन हानजा आरो दोलोफोरनि गेजेरावबो दिनै हिंसानि जि परिबेश, बे परिबेशा फोजोबनायनि उनाव, गैया जानायनि उनाव गणतान्त्रिक भाबै जोङो रायलायलायनो हानाय, सावरायलायनो हानाय, बाथ्राफोरखौ एक्सचेन्ज खालामनो हानाय दिनै जों बे परिबेशखौ मोनबाय। नंगौ, जोहोलाव सोमदोन बसुमतारी बिथांनि अनजालि बिसि बाजै भानुमति बसुमतारी बिथांनि गोसो गोरबोआव दिनैबो दुखु दङ। दुलाराय बर' माहारि, दुलाराय बर' फरायसा आफादनियावबो दुखु दङ। खिन्थु जों दुखुखौ गोसोआव बजबनानै खुदै मावनानै इयुन लामा हान्थिलांनायनि थाखाय जों बयबो हाबा मावगासिनो दङ। आरो बेखायनो मोनथाम गोरोबथानि उनाव जि मोनसे गोरोबथा बावैसो जालांबाय, बे गोरोबथाया बर' हारियाव हाथियार सोमावसारनाय, गणतान्त्रिक सोमावसारनायनि मोनसे फिनिशिंखौ होनाय, बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानायनि लामाखौ बेखेवनानै होबाय। आङो बेखायनो दिनैनि बे समाव गोलाव बाथ्रा आङो बुङालासिनो जोहोलाव सोमदोन बसुमतारीनि जि आदर्श, जि सान्थौ आरो सानस्रि बे अराय गोथाङै थानांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि इयुन जोलैया, जोंनि इयुननि दख'रा जिल्ला मिरुसिम आथिखालनि आरो इयुननि मावथिफ्रा माब्लाबाबो सोमदोन बसुमतारी बिथांनि जि मोनसे
दाब गोसोनि जि सिन्ता जि राफोद गोसोनि जि मेलेम बेखौ जों मालाबाबो बावलांनाय नङा आरो बेखौ बावनो मोननाय नङा आरो बर' माहारिखौ फोथांना लाखिनायाव बड'फानि आदर्शजों हाबा मावलांनायाव जोहोलाव सोमब्ला बसुमतारी जोहोलाव बालिराम बर' आरो गुबुन गुबुन जिखिनि जोंनि महान जिखिनि राफोद आरो गोख्रों मेलेमनि जायफोर दैदेनगिरि दङमोन मोनसे मोनसे पिलारमोन हारिनि आरो जाय पिलारफोरा दिनै जोंनि गेजेराव गोथाङै महर मोखाङै गैयाब्लाबो अरायबो जोंखौ इन्सपायार खालामो अरायबो जोंखौ मटिभेट होयो बेबायदि जि कमिटमेन्टखौ मावफुंग्रा दैदेनगिरिफोरखौ बावनानै हारि दानाया मालाबाबो कमप्लिट जानाय नङा हारि दानाया कमप्लिट जानांगौब्ला बिथांमोननि मावलांनाय बिथांमोननि त्याग बिथांमोननि कमिटमेन्ट बिथांमोननि डेडिकेसन आरो बिथांमोननि जिखिनि माने सेक्रिफाइसखौ जों जेब्लाबो गोसोखांनांगोन दिनै बेयाव 200-300 जोङो सुबुंफोरा हांख्रायदों दैदेनगिरि बिबानगिरि मावथिफोरा हांख्रायदों किन्तु जायफोरा दिनै बेयाव फैनो हास्लाबाखै बा जोङो लेंहरस्लाबनो हायाखै हारियाव जेब्लाबो बिथांमोन बायदि जोंनि सोमब्ला बसुमतारी बायदि महान व्यक्तिनि कन्ट्रिबिउसनखौ जेब्लायबो गोसोखांनांगोन नर्मेल सिटुएसन जाबाय गोजोन फैबाय गासैबो दिनै फारि फारि मोनसेनि उनाव मोनसे हाबाफारि जालांबाय जोहोलाव सोमब्ला बसुमतारीया सोरमोन बालिराम बर'आ सोरमोन बड'फाया सोरमोन बे खोथाफोरखौ इयुन जोलैया बावगारोब्ला बे खोथाफोरखौ दिनैनि थासारियाव जुदि जोङो बावगारलाङोब्ला हारि दानाया आस'खान्दा जागोन आरो हारि दानाया कमप्लिट जानांगौब्ला बिथांमोननि इन्सपिरेसनाव जातीयताबाद जातीय चेतना जाति सत्ताखौ लानानै बबेबा नङा बबेबा गोसोनि बबेबा बिन्दोआव जोङो मजबुतै सोनानै हाबा मावलांनांगोन हाबा मावलांनायाव कमप्रमाइस थानाय नङा हाबा मावलांनायाव बार्गेनिंआ खमायनाय नङा आरो माहारिबादखौ गायसननो थाखाय जोङो जिकुनु परिबेससिम बिथांमोननि आदर्शजों हाबा मावलांगोन जोबनायाव आङो बयखौबो साबायखर बावदों आरो इयुन समाव बिथांनि मुङै जिखिनि हाबा मावबावनांगौ दङ आरो बे पार्कखौ जौगाखांहोनायाव जिखिनि जोंहा रल आरो रेसपन्सिबिलिटि दङ जों बयबो बियार खालामनांगोन